Jadi bukan tang petang rono goi. Jadi lukurok kompetisi hatiwo. Kumbusung nukum, tapi busuk putar. Baik ini join KPK ini tiga mata partai. Pilano hambai Mario media friends rokno. Tini ni joining program baik joining KPK 54 families ni 208 voter. Borokno jeng Kipramo thani ngai. Tiprasani coba kaitani wo borokno kabai kubai namsoko. Borok जेकुनु पार्टी नि फाइथुं आइडियोलॉजी कतरबा पुइला नाहार मुंसे कतरबा बरका नाहार मुंनो खाफुर जागै फाइमानि बागै बेलाइखे हामबाय मारियो बरकनो पाइफ्लाया हामबाय तामनि हिंकाय फ्यूचर जेनेरेशन नि बागै कक सानाय बो पार्टी तंसिके तिप्रामथा पार्टी कैसन तंसियो आसे गोबांमा जाया खाजागै दंगो जाया साजागै दंगो केबो कक थाइजाबो साइमेया जों साफोरखै जोंनो जाया साव फिया जों जिनि साथाय जों सावै थानाय जिनि जबा जों खाय थानाय तामनि हिंकाय दिनै जों ज' बुंखांखाय दिनै जों पावार दङ हनै जों दिनै गभर्नमेन्ट दङ हनै जों खरांथि सायाङै थांखांखाय जिनि फ्यूचर जेनेरेशन जिनि तिप्रासा जिनि उपराव ताय बिसास खायानाय आमबागिनो बरकनो जों जिनि अ जबाबो लगेर फैमा बागै बेलाय हामबाय Sartai kaisa baksa lukurok mantai soktaino man ya ngane kirjagei thangan musung khano phaimai angai tongnai rokno tamo saklam tongnai borokno ang kaisa simple kok sanai nini manthai nung nawi paidi pia nini thinang boro soginai abo nasigei nung party no select khai tamni hingkai nono tini tok ma sabai nono phalnai rabar chara phangsabai nono phalnai nini future ni बसानि भविष्यत नों राबार चारा फांसाबाय फालमानि क्लायो तक सा मा साबाय फालमानि क्लायो आमबगै बरकनि थानि नरकनि थ्रुतै आनि कयमु नरक निजेनि दफा निजेनि बसाबुतैनि फ्यूचर न राबार चारा बाय तक सा मा साबाय ता फालदि आबो निन मानथाय नों माननाय नआबो निनि आइन निनि मानथाय तामन नरक आबो सिना थांदि